मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां बिजनेस मावनो सोनाय दाख्लैबावै बिहाली समस्तिनि बेनिफिसारिफोरा बे 10,000 रांखौ मोनखांबाय। बिजनेस मावनो गिबियावनो आसाम गभर्नमेन्टआ 10,000 रांखौ हरग्रोनाय जाबाय बिहाली समस्ति। नाथाय जोंनि नैबे बिटिआर बा बाखि थानाय डिस्ट्रिक्टफोराव बे 10,000 रांखौ दाबो मानो गभर्नमेन्टआ सोआखै, रांखौ माब्ला मोननो हागोन, बेनि जोङो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटखौ नायगोन। आरो गोबां मानसिफोरानो रिजेक्ट जादों नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव। डाइरेक्ट नोंथाङा बेयाव नोंथांनि नाम रिजेक्ट जानाय नामखौ नुनो मोनाखै, नाथाय बेयाव डेटा नैबेयाव बहननानै होदों। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता पर्टेलाव मोनसे डेटा बहननानै होदों। डिस्ट्रिक्ट लेभेल बा समस्ति लेभेलाव मोनसे डेटा बहननानै होदों। गोबां मानसियानो रिजेक्ट जादों। बेयो मानि थाखाय रिजेक्ट जाखो, जोङो बिनि जाहोनफोरखौ नायगोन। लोगोसे नोंथाङा एसएचजि ग्रुपआव जुदि गोदानै जयेन जादोंब्ला, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदोंब्ला, नोंथाङा गावबा गावनि नामखौ बोरै चेक खालामनो, जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। मानो होनोब्ला नोंथांनि अनलाइन बे सेल्फ हेल्प ग्रुपनि डेटायाव नोंथांनि नाम लोगोसे नोंथांनि बेंक एकाउन्ट, नोंथांनि डिटेल्सआ रोखा थानाया मेन्डेटरि। नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां मोननायाव जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो रांखौ माब्ला मोननो हागोन, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनानै चेक खालामनो हागोन बेसेबां नैबे समस्तियाव खैजोन मानसिया एप्रुभ जाखो आरो रिजेक्ट जाखो। जों बेनि आपडेटखौ नायग्रोनि। रां सोनायनि आपडेटखौ जों दा दसे उनाव नायगोन। नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। नोंथाङा लिंकआव थुनानै नैबे पर्टेलाव नोंथाङा हाबनानै चेक खालामनो हागोन। नैबे 3 डटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। 3 डटआव क्लिक खालामनानै नैबे एनालिटिक्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। एनालिटिक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि फाइनाल नोंथाङा एप्रुभ जानाय बेयाव डेटाखौ नुनो मोन्दों। नैबेयाव नुनो मोन्दों। नैबे डिस्ट्रिक्टखौ नायबानो जाबाय। नैबे बाक्सा डिस्ट्रिक्ट, टटेल बाक्सा डिस्ट्रिक्टआव नैबेयाव 97,526 बेखिनि मानसिया फर्म जमा होदोंमोन महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि थाखाय। नाथाय बेयाव फर्मआ एप्रुभ जादों। नैबे फाइनाल बेयाव फर्मआ एप्रुभ जादों। नोंथांमोना नुनो मोन्दों 85,571 बेखिनि मानसिया रांखौ मोननो हागोन। बेखिनि मानसिना एप्रुभ जादों। आरो गोबां रिजेक्ट जादों। नोंथांमोना नैयाव नुनो मोन्दों 11,955 बेखिनि मानसिया नैबे रिजेक्ट जादों। बेखिनि मानसिया रांखौ मोननाय नंला। बेयो मानि थाखाय रिजेक्ट जानो हागौ, जोङो बिनि जाहोनखौबो नायगोन। नोंथाङा बेयाव डाइरेक्ट नामखौ नुनाय नङा। नैबेयाव डेटाल', बेयाव थख' थख' डेटा डिस्ट्रिक्ट वाइज, बा नोंथाङा बेयाव नैबे डिस्ट्रिक्टआव थुनानै नोंथाङा नायनो हागोन। गावबा गावनि नैबे ब्लगावबो नोंथाङा चेक खालामनो हागोन। बेफोरबायदि थख' थख' बेयाव डेटाल' बहननानै होदों। डाइरेक्ट नोंथांनि रिजेक्ट जानाय नोंथाङा नामखौ नुनो मोननाय नङा। ग्रुपआव सोरनियाबा रिजेक्ट जादों जानो हागौ, सासे सानैनिया। नैबेयाव नोंथाङा बिदि डेटाखौ नुनो मोनगोन। बे रिजेक्टआ मानि थाखाय जादों, जोङो बेनि आपडेटखौबो सावरायगोन। गिबियावनो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बाक्सा डिस्ट्रिक्ट, जोंनि बिटिआरनिखौ जों नायगोन। नैबेयाव नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव खैजोन फर्मखौ होदोंमोन नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों। नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि डेटा। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों क'क्राझार, नैबे क'क्राझार 22 नम्बराव दं। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबेयाव 1 लाखनिबो बारा मानसिफोरा बेयाव फर्म साबमिट खालामदोंमोन। नाथाय बेयाव 98,157 बेखिनि मानसिया एप्रुभ जादों। आरो 19,389 बेखिनि मानसिया रिजेक्ट जादों। गोबां मानसियानो रिजेक्ट जादों। नैबेयाव गोबां मानसियानो रिजेक्ट जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। बेफोरबायदि नैबेयाव नोंथांमोना नायबावनो हागोन। बिटिआरनि जोंनि नैबे अदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ नोंथांमोना नायनो हागोन। नैबेयाव 1,18,608 अदालगुरियाव गोबां मानसिफोरानो एप्लाइ खालामदोंमोन बे स्किमनि थाखाय। नाथाय नैबेयाव फाइनाल एप्रुभा जादों
1,09,800 बेखिनि मानसियाल' एप्रुभ जादों। नैबेयाव 17,700 बेखिनि मानसिया रिजेक्ट जादों। नैबेयाव रिजेक्ट जादों बेखिनिया। नैबे 1,09,800 बेखिनि मानसियाल' एप्रुभ जादों। बे मानि थाखाय बेबायदि रिजेक्ट जादों जों बेनि डेटाखौ नायगोन। नैबेयाव जाय बिथांमोना मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि थाखाय सिलेक्ट जानो हायासै, बा जाय बिथांमोना नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि नेगासिनो दं, माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरियानि जाहोनाव नोंथांनि नामा दानजानो हागौ, बा गोबां मानसिफोरनियानो दानजाबाय, मानि थाखाय दानजाखो जोङो बेयाव नायनानै बुजिगोन। गिबियावनो बेयाव मोननैसो क्राइटेरिया, इम्परटेन्ट क्राइटेरिया होनानै दोनखादों रां मोननो थाखाय। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव रां मोननो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथाङा एक्टिभ मेम्बार जाथारनांगोन। नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार जाथारनांगोन। सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार नङाबा खिन्थु नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननाय नङा। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, रां मोननो थाखाय नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार जाथारनांगोन। नोंथाङा अनलाइन चेक खालामना नायनो हागोन गावबा गावनि नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनि डिटेल्सआ दंना गैया। आं बेखौ भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे नट बि डिफल्टार, नैबे मोनसे प्रब्लेमनि जाहोनावनो गोबां मानसिफोरा दानजादों जानो हागौ। नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोननो हायासै। नैबे मोनसे बिग प्रब्लेम। बे प्रब्लेमानो जाहैबाय, सिगांनो आं नोंथांमोननो खोन्थाहरखादों, नैबे जाय बिथांमोना बेंकफोराव लन लानानै दोनदोंमोन, जुदि नोंथाङा टाइमाव टाइम लनखौ सुख'वाखै, नोंथांनि बे लना डिफल्टार जानानै दं। नोंथांमोना बेफोरबायदि कन्डिसनाव नोंथांनि बे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि बे एप्लिकेसना रिजेक्ट जानो हागौ। नैबेयाव लिरनानै होखादोंमोन, जुदि नोंथाङा डिफल्टार, लन डिफल्टार, नोंथाङा रांखौ मोननाय नङा। बेयाव इम्परटेन्ट नैबेयाव आपडेट बेयाव होखादोंमोन, जुदि नोंथाङा बेंकआव लानाय लनफोरखौ टाइमाव टाइम सुख'दों, नोंथाङा जेबो जिंगासिनो गोनां गैया। नोंथाङा डिफल्टारबासो बेयाव रांखौ मोननाय नङा। बेफोरबायदि बेयाव क्राइटेरिया खानानै होखादोंमोन। रां मोनैनि प्रब्लेमा बेबो जानो हागौ जाय बिथांमोना दानजाबाय। जाय बिथांमोना रां मोननो थांगासिनो दं, नोंथांमोना नैबे लन जुदि नोंथाङा बेंकआव लानाय डिफल्टार जानानै दंब्ला, नोंथाङा बेखौ थाबैनो रिपेमेन्ट खालामबानो जाबाय, लनफोरखौ नोंथाङा हरबानो जाबाय। बियो इयुनावबो नोंथांनि थाखाय हेल्पफुल जागोन। नैबेयाव मोनसे इम्परटेन्ट नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि कन्डिसन, नैबेयाव क्राइटेरिया होनानै दोनदोंमोन। जाय बिथांमोना जेनेरेल अबिसि केटेगरियाव गोग्लैयो, जुदि नोंथांमोननि गथ'आ 3नि बारा, नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। आरो जाय बिथांमोना एसटि, एससि, नोंथांमोना जुदि 4नि बारा गथ' दं नोंथांनियाव, नोंथाङा रांखौ मोननाय नङा। बेफोरबायदि बेयाव क्राइटेरिया होनानै दोनदों। आरो इडुकेसननिबो बेयाव इम्परटेन्ट बाथ्रा बुंनाय जादों। जुदि नोंथाङा स्कुलाव थांनाय, नाम लगायनो हानाय गथ' नोंथांनियाव दं, नोंथाङा बेखौ स्कुलाव एडमिट खालामनांगोन, एडमिसन खालामनांगोन, अब्लासो नोंथांमोना बे स्किमनि रांखौ मोननो हागोन। बेफोरबायदि बेयाव इम्परटेन्ट क्राइटेरिया होनानै दोनदों। बेबायदि इम्परटेन्ट क्राइटेरियाया गोरोबदोंब्लासो नोंथाङा बे स्किमनि थाखाय सिलेक्ट जादों। जाय बिथांमोना दानजाबाय, नोंथाङा बे प्रब्लेमनि जाहोनावनो गोबां मानसिनिया दानजादों जानो हागौ। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन, बाखि थानाय डिस्ट्रिक्टआव। दाख्लैबावैथ' बिहालि समस्तियाव बे रांखौ हरग्रोनाय जाबाय। दा बाखि थानाय आसामनि डिस्ट्रिक्टफोराव रांखौ माब्ला मोननो हागोन। गोबां बेनिफिसियारिफोरानो नेगासिनो दं रांखौ। रांखौ नोंथाङा मोनगोन। आसामनि सिएमआ रोखा खालामदों, बिथाङा आसामनि प्रत्येक जिल्ला समस्ति वाइसआव बिथाङा मोनसे मिटिंनि जोहै बिथाङा बे स्किमनि रांखौ राननायनि बाथ्रा बुंदों। नाथाय दा आसामाव पन्सायत इलेक्सननि दोहौ सोलिगासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोना दा रांखौ मोनथ'नाय नङा। जेब्ला पन्सायत इलेक्सना जोबगोन, नोंथांमोना बे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनगोन। अक्ट'बर मान्थनि गेजेराव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आसामनि सिएमआ रोखा खालामदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नोंथाङा वेट खालामनो नांगोन। बे पन्सायत इलेक्सना
जेब्ला जोबगोन नोंथांमोना रांखौ मोननो हागोन जाय बिथांमोना बे स्किमनि थाखाय सायख'जादोंमोन। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गावबा गावनि SHC ग्रुपआव गावबा गावनि नामखौ नोंथाङा बोरै चेक खालामनो जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। SHC नोंथाङा बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। गावबा गावनि नामखौ नायनो थाखाय नैबे SHC केटेगरि वाइसआव क्लिक खालामबानो जाबाय। गोबां मानसिफोरा नैबे SHC केटेगरि वाइसआव नाम गैयिनि थाखायबो नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननाय नङा। मानो होनोब्ला नोंथांनि नामा नैबे अनलाइन डेटायाव हाबनांगोन रां मोननो थाखाय। नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेबायदि स्टेटखौ सिलेक्ट खालामनानै नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामखांनानै नैबेयाव गावबा गावनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। ब्लकनि उनाव नोंथाङा गावबा गावनि ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनांगोन। ग्राम पन्सायतनि उनाव नोंथाङा गावबा गावनि भिलेजखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। भिलेजनि उनाव नोंथाङा नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि गावबा गावनि नामखौ नोंथाङा नुनो मोनगोन। गावबा गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि डेटाखौ नायनानै लानो हागोन। नैबेयाव नोंथांनि नामा थानांगोन। मेम्बार नेमाव नोंथांनि नामा थानांगोन। नोंथांनि डिजिगनेसन, केटेगरि, डिसेबिलिटि, रिलिजन, जेन्डार आरो नैबेयाव बेंक एकाउन्टआ बेबायदि एभेलेबल। बेबायदि नोंथांनि नामा अनलाइन हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव नोंथांनि नामा थानाया मेन्डेटरि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो थाखाय। बेनि माबाफोर जुदि गोदान रां सोनायनि आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट होगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। एसेनोसै।